खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। संदान सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होबाय बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। बाक्सा जिल्लानि बागानपारा ओनसोलनिफ्राय बे बोसोराव हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां संदान सावथुननि शुटिंखौ बागानपारा आन्चलिक बाथौ मन्दिराव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै बावथाय बावनायनि गेजेरजों शुटिंखौ बेखेवबाय। शुटिं बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफादों मुसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि बाबुल बसुमतारी, फोरोंगिरि लकेन स्वर्गियारि बिथांमोना बाहागो लायो। बे संदान सावथुनाव रातुल ब्रह्मनि प्रडिउस खालामनायाव स्ट'री स्क्रिप्ट लिरदोंमोन जतीन्द्रनाथ बर'आ आरो दिथागिरि महरै दिथा होगोन अमा राजा दशरथआ। बे संदान सावथुनाव गाहायै फाव खालामगोन मुंदांखा फावखुंगुर दिनेश बसुमतारी, सोरां ब्रह्म, मिजिं सोरां ब्रह्म, अनसुमै बर', प्रिया बसुमतारी, हिरामणि बर', माखासे महरगिरि बिथांमोना बाहागो लागोन। नायगिरि बिथांमोना सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो संदान सावथुनखौ नुनो मोनगोन होनना मिथिहोयो। नैथि खौराङाव दङ सोमदोन दैमारिया थालिर आबाद मावना जिउआव जाफुंसार जानो हादों। चिराङाव सासे सोलोंथाइ गोनां लाइमोना आबादनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों। बे लाइमोननि मुङानो जादों सोमदोन दैमारि। थालिर आबाद मावना बोसोराव 50 निफ्राय 60 लाख रां आरजिनो हादों सोमदोन दैमारिया। चिरां जिल्ला बिजनी फानबारि ओनसोलनि दहला सावरां गामिनि थागिबि सोमदोन दैमारिया थालिर आबादखौ 2016 मायथाइनिफ्राय जागायजेनदों। सोमदोन दैमारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि औगुरि गामियाव 150 बिगा हायाव आबाद मावदों होनना मिथिहोयो। थामथि खौराङाव दङ त्रिपुरा पुलिसा गान्जा जब्द खालामदों। थांनाय मैया त्रिपुरा पुलिसा गुवाहाटि फारसे खारबोबाय थानाय गंसे ट्राकनिफ्राय 515 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार सरकारि फरायसालिमाया क'क्राझार मुलुगसोलोंसालि महरै आबुङै गनायथि मोननायखौ बरायदों जायगानि एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसे गिबि मन्थ्रि, सोलोंथाइ मन्थ्रि आरो रायजो बेंगिरिखौ साबायखर बावदों एमएलए लरेन्स इस्लारिया आरो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्मआ। क'क्राझार सरकारि फरायसालिमाया दा मावख'आरि महरै क'क्राझार मुलुगसोलोंसालि आबुं महर मोननो हानायनि थाखाय गोसो खुसियै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावहरदों। बाथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो गोख्रों दाबि। आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सरकारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि फिन आरो दाबि खालामदों बाक्सा तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा। मैया तामुलपुर जिल्लानि कुमारिखाथायाव मोनसे आलांगा मेल जथुमनायनि गेजेरजों फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगाङावनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होजोबनो फिन आरो गोख्रों दाबि खालामो। बर'फोरनि सोमावसारनायाव मुंख्लं जानायजों बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय। नाथाय दासिमबो गोबां नखरफोरानो मोननो हायाखै 5 लाख रां अनसुंथाइ होनो सरकारा फोसावनायखौ, जायनि थाखाय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। द'थि खौराङाव दङ इएम दावबायसा बर'आ बेरगावआव हारिमु जौस्रां बेखेवदों। बेरगावनि बड'फा फोथाराव एसअपिडि 2023 बिथांखिनि जोहै बावैसो लुफुंजानाय हारिमु जौस्रांखौ मैया 32 नं बेरगाव बिएफनि एमसिएलए थामहिनबा बिटिआरनि गेलेमु, लाइमोन जौगाखां आरो हारिमु बिफाननि इएम दावबायसा बर'आ फिथा हास'नानै रायजोफोरनि थाखाय बेखेवनानै होयो। बेरगाव बड'फा फोथाराव गोदानै लुफुंजानाय हारिमु जौस्रांखौ बेखेवना होनायाव बेनि गेजेरजों गोबां मेल खुंनायाव हेफाजाब जागोन होनना फोरमायो इएम दावबायसा बर'आ। स्निथि खौराङाव दङ हायाव रावबो नेग्रा थायैनि खाबु लानानै सासे आइजोनि बिमा बिफानि 14 बिगा हाखौ खायदा कौशलै सिलिंखार खालामना होनायनि अजद। क'क्राझार जिल्लानि थिथागुरि जौगाखां खोन्दोनि बेन्दोंआव थानाय मावरियागाव बिसिडिसिनि सिङाव थानाय मावरियागाव गामिनि बैजोन्थि बरगयारिनि बिमा बिफानि थालांनाय गायग्रा हानि गेजेरजों पिडब्लिउडि लामाखौ 2009 मायथाइयाव ओनसोलनि सुबुंफोरा हानि बिगोमाजों जेबो सावरायाजासे लुनायनि गोख्रों अजद होदों। आबाद मावग्रा दुब्लि गेजेरजों जुर-जुरुमै लामा बानायनायनि अनगायैबो गामि गेजेरजों थांनाय दोंसे दैसानि रेसखौबो दाननानै बैजोन्थि बरगयारिनि हानि गेजेरजों लाङो आरो गंसे दालांबो लुफामो। नाथाय बेफोरनि सोलायै सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननांगौनि थाखाय 2012 मायथाइनिफ्रायनो बै समनि बिटिसि सरकारनिसिम
बैजयन्ती बरगयारिया गोबां खेब खारदोंब्लाबो नाथाय जेबो रोखोमनि फिथाइ मोननो हायाखै। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि उनाव बिटिसिआव गोदान खुंथाय फैनायनि उनावबो बैजयन्ती बरगयारिया गोदान सरकारनि खाथियाव थांदोंमोनब्लाबो गोदान सरकारनि फिसारि बिफाननिफ्राय आद्रा थानाय हाखौ फख्रि खालामनो खामानि हरनो होननानै खोथा होदोंमोनब्लाबो जोबथायाव जेबो मोननो हायाखै। आथिखालाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम गावनि मोननांगौ मोन्थाइखौ मोननो थाखाय आर'ज खालामदों बैजयन्ती बरगयारिया। 8थि खौराङाव दङ बाजेट जथुम्मायाव दैबाना आरो मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनाय रायजोफोरनो राङारि हेफाजाब फोसावदों। मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना बाजेट होनाय समाव दैबाना आरो मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनाय रायजोफोरनो राङारि हेफाजाब फोसावो। आसाम, सिक्किम, बिहार, हिमाचल आरो उत्तराखन्ड रायजोआव राङारि हेफाजाब फोसावदों। गुबुन फारसे रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय स्मार्टफननि बेसेनखौ खम खालामनो फोसावनानै होदों। रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना मैया रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना फोसावनाय बाजेटआव मबाइल फननि अनगायैबो केन्सार बेरामनि मुलि, सना चान्दिनि बेसेनखौ खमायनो थांखि लादों। 9थि खौराङाव दङ सांग्रांथियारि खौरां। सान्तिपुरा भाइरासनि गिथावनायै गोसारनाय। हादरनि गुजरात रायजोआव दायो बे भाइरासनि गिथाव बाथाव गोसारनाय। सुलुंनि बादिब्ला सान्तिपुरा भाइरासजों गुजरातआव दासिम सा 32 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। सानफा एफा गिथावनायै गोसारगासिनो गुजरात रायजोआव सान्तिपुरा भाइरासआ। गुजरातनि राजक'ट, आहमदाबाद सहराव गोख्रै बारायगासिनो सान्तिपुरा भाइरासनि केसआ। बे भाइरासजों दासिम सा 84 सुबुंफोरा भुगिनांनानै दं होनना गुजरातनि सावस्रि बिफाना रोखा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 1965 मायथाइयाव महाराष्ट्रनि सान्तिपुरा गामियाव बे भाइरासआ सोमजिदोंमोन। गोबां सुबुंफोरा बे भाइरासजों जिउ खोमानांदोंमोन। नाथाय फिन आरोबाव सान्तिपुरा भाइरासआ हादरनि गेजेराव गिथावनायै बारायगासिनो। 10थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। बाक्सायाव जोनोम सान फालिनो थांनाय समावनो सानै गथ'सानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जालाहुआव सन्दीप कलिता 9 बोसोर बैसोनि आरो दिखौ दास 13 बोसोर बैसोनि सानै गथ'साफोरा फुख्रियाव गबना अबथिरायै जिउ गोमायो। सरना गामिनि दिखौ दासआ गावनि लोगो सन्दीप कलितानि जोनोम सान फालिनो जालाहाव कलिता सुबायाव फैदोंमोन। जालाहाव कलिता सुबायाव मोनसे खालभार्टनि साखाथियाव मोनसे फुख्रियाव गबना अबथिरायै जिउ गोमायो। आबाद फोथाराव फैनाय सासे सुबुङा गथ'फोरनि खर'खौ दैयाव नुसनना जायगानि थागिबिफोरनि मददजों गथ'साफोरखौ थाबैनो फुख्रिनिफ्राय बोखांनो मोननाय जायो आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिया गथ'साफोरखौ थैबाय होनना फोसावो। 11थि खौराङाव दङ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादि देग्लायबो 4थि खेब आन्डार 13 जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मैया देबोरगाव तिलाफारा गामिनि गेलेग्रा फोथाराव जागायजेननाय जायो। हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दख'रा आफादनि आफादगिरि बिपुल औवारी बिथाङा आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो दख'रा आफादनि बोसोनगिरि मनिन चन्द्र ब्रह्म बिथाङा। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथाङा आरो किक अफ खालामनानै होयो 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि रांगिरि महिम बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमावसार मुसाहारि, मेथाइ रोजाबगिरि गसाइ दैमारी, सा क'क्राझार दख'रा एबसुनि बारग' बोसोनगिरि मनमहन हाज'वारी, तिलाफारा गामिनि गावबुरा राजु दैमारी आरो गाहाय नेहाथारि दिनेश नार्जारी, सा क'क्राझार दख'रा एबसुनि बोसोनगिरि आरो गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे मोन 7 दालाइसा एबसुनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। मैयानि सेथि बादायलायनायाव देबोरगाव दालाइसा एबसुआ 1 गल आरो कालुगाव सुबाइजार दालाइसा एबसुआ 3 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों। सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरिया खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। भिडिअखौ खोनासंलांदो। सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे हाबाफारि 13 बोसोर बैसोनि दालाइसानि सिंनि जोलुर बादायलायनाय। बे हाबाफारिखौ दिनै सेथि सान हिसाबै देबोरगाव तिलाफारा गेलेग्रा फोथाराव मेडिकेल कलेजनि खाथियावहाय जोङो दख'रा आफादा दिनैनिफ्राय जागायबाय आरो हाबाफारि बायदियै जोङो जोंनि आफादनि गोथार फिरफिला उरायहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय लोगोसेनो बे हाबाफारियाव
जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां सावरायमेल हाबाफारियाव जोंहा जोंनि सानजा नं क'क्राझार बियाबनि MLA मोनसे समनि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि मानिजाथाव लरेन्स इस्लारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मानिजाथाव आफादगिरि कृपेश दैमारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बेयाव लकेलनि इन्टेलेक्सुवेल गामिनि गावबुरा आरो जोंनि बारग' दैदेनगिरि माखासे क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों। जों बयबो मिथिगौ जोलुरखौहाय फुटबलखौहाय जोंनि बर' माहारिया जोबोद मोजां मोनो आरो बेखौ गोदोनिफ्रायनो जोंनि बर' माहारिया गेलेबोबाय थादों। बेखौ जों बोरै आरो बेनिख्रुइ साबसिन आरो जों फुटबलखौ जोंनि हारि एबा बर' माहारिनि गेजेराव बोरै गोख्रोंसिन खालामनो हायो बेयो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि आरो जोङो नुबाय थादों जोंनि लाइमोनफोरनि जे आथिखालनि थासारि जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव मबाइल एडिक्टेड जाबाय मबाइलाव बेस्थ' जाबाय आरो बेबायदिनो जोंनि समाजाव जे बिथिङा जोंनि गेजेराव गोरोबा जे बुस्थुआ जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव गोहोम खोख्लैयो बैबायदि थासारिजों जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव गोदोनानै बा नारसिनजानानै दङ। जेरै जोंनि लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनाय फेग्रा मुवा गान्जा जौ सिगारेट आरो बेबायदिनो बायदि बायदि जे जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेनि थाखायनो जोङो बेनिफ्राय बोरै जोंनि समाजा उदां जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो उन्दै लाइमोनफोरखौहाय जोङो नैबे अंडार-13 टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो बेस्थ' खालामनानै जोङो बिथांमोनहाबो दि मोजां गेलेयो जोंनि लाइमोन बायदिनिफ्रायबो जों उदां जानो थाखाय जोङो जोंनि नैबे फुटबलनि गेजेरजों जोङो गावखौ थांनानै थानायजों लोगोसे गावनि देहायारि बा फिजिकेलि जोङो फुटबलनि गेजेरजों स्ट्रं खालामनो हायो। गावबो सासे मोजां गेलेगिरि जानानै मोजां मोनसे न'खर दानाय मोजां मोनसे साख्रि बा गावखौ दानानै लानो हानाय लोगोसे फिजिकेलखौ स्ट्रं खालामनो हानाय बे स्पर्ट्सनि गेजेरजों जोङो खालामनानै लानो हायो। बेखिनि जे गियान बेखिनि नलेजखौ जोंनि जे उन्दै लाइमोनफोरनो होनो थाखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै जों अंडार-13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों। गोजोन्थों। बे दख'रानि सिङाव 7टा इउनिट दङ आरो बेवहाय जोंहा 7टा टिम जागोन इन्टार इउनिट बे अंडार-13 फुटबल टुर्नामेन्ट। जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानब्रै जे जोंनि टुर्नामेन्टखौ सानब्रैनि हाबाफारि जोङो खुंनाय जादों आरो जोंनि जोबथा गेलेनाय हिसाबै जोंहा बेयाव 26 तारिखआव जागोन आरो बेवहाय जों जोबथा गेलेनाय जे फाइनाल माच बेवहाय जोङो हिन्जावसाफोरनि उन्दै हिन्जावसाफोरनि जों खेलाखौबो लाफानाय जादों।